मानगोनां बिटिसिनि सीएम प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी सारखौ मोननै एक्सन लागोन होनदों। मोनसेया जाहैबाय बिथांनि जेननाया इसोरनि एक्सन, मोनसेया जाहैबाय लिगेल एक्सन सिबिआइ। नाथाय बेबादि अनेक गोरोन्थिखौ बिथाङाबो मावदों। बर' रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड बिनायाव थै होगुलायनायखौनो जोबोद इनायै थगायदों। बिथांखौबो लिगेल एक्सन लानांगौ, प्रमद बर' बिथांखौबो लिगेल एक्सन लानांगौ रायजो राजाफ्रा। दा बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव मोजाङै सावरायगोन। एभरिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' मोनसे सासे सुबुङा, बेयो डेम'क्रेसिसो दै, प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो हाग्रामा महिलारी बिथाङा पावार लुबैनानैसो ओरै खामानिखौ मावदों, ओरै पावार हांग्रिनिल' खोथा बुङो होननानै। दा मोनसे राजनितिक दोलोआ पावाराव फैनो नाजायाबा ओरैनो थं थाङाना। दिनै नों नायदो, मोनफ्रोमबो एभ्रि पलिटिकेल पार्टिखौ गावबागाव दोलोखौ स्ट्रं आरो पावाराव फैनो गभर्नमेन्ट सालायनो नाजायो। बेवहाय मा उसुबिदा दं? आरो दिनै हाग्रामा महिलारी बिथांखौ मानगोनां सीएम प्रमद बर' बिथाङा मोननै एक्सन लानाय जाबाय होनदों। मोनसेया जाहैबाय मा, बिथां हाग्रामा महिलारी सारनि जेननाया इसोरजों लाजानाय एक्सन होनदों। मा बिथाङा जेननो मोनामोन नामा? सोरथो एखे राहे कन्टिनिउ देरहालांबाय थानांगौ? बे डेम'क्रेसियाव रावबो सासेयानो राजानि सासन नङाना, बे मनार्कि नङाना, बेयो भारतआ डेम'क्रेसि। बे डेम'क्रेसियाव बे मनार्कि नङा दै, गभर्नमेन्ट सालायनाया डेम'क्रेसिसो। बेवहाय नोङो सासे मानसियानो जाबाय थानांगौ होननाय गैखाया। बे हिसाबै जेननाय देरहानाय फैयो गेम नालाय, नोंबोथ' सानसे नङा सानसे जेनहैगोन, बा नेक्स्ट फैगौ 2025 नैबे इलेक्सनावनो नों जेननो हागौ। होमबा नोंखौबो रायजो राजाफोरखौ थगायनायनि, साख्रि सोनो हरखानाय पावारखौ खोमानानै हाजार इयुथ्सफोरखौ लस खालामना होनायनि इसोरजों एक्सन लाजाबाय होनबा नोंबो दुखु मोनगोन ना? जेननाय देरहानाय थाखाय मोनसे जाहैबाय लिगेल एक्सन। लिगेल एक्सनाव सिबिआइनो गथायबाय हाग्रामा महिलारी बिथां सारखौ, जे माखासे लाइबिलिटिस थालांनाय। आरे बाबा, बबे गभर्नमेन्ट सालायनायाव लाइबिलिटिस थालाङै थाखो? आसाम गभर्नमेन्टआबो थांनाय समाव लाइबिलिटिस थालांगोन। लाइबिलिटिसआ बेनिफ्राय सिस्टेमाव गभर्नमेन्टआव फैफिनबा बेखौ ग्रोब बानायलांगोन। नाथाय देरहाखानायखौनो आनलाकिलि बोरैबा थांनाय बिटिसिआव बिपिएफ दोलोआ गभर्नमेन्ट दानो हायाखिसै। बेफोर थालांबाय। मावाखैथ' नङाना, 17 बोसोराव गोबां खामानि मावबाय। दा दिनै लिगेल एक्सना नोंथांनावबो जानांगौ। नोंथाङाथ' खमसे खम 1 बोसोरसोनि बारा बिराद दामि न'आव लजिं थानानै सोलिदों। जेब्ला नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थायो, अब्ला नोंथाङाथ' बेथन मोना, फरायसा आफादावसो थानानै सोलियोमोन। बे समावथ' नोंनाव थाखा फैसा गैया। नाथाय जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों नोंनि एकाउन्टखौ देखायनाय। बै समाव जेब्ला बिटिआर सुक्ति जाखाङो अब्ला 7 क्ररनि एकाउन्ट मोनसे ससियेल मिडियायाव नुदों, नोंनि एकाउन्ट नाम्बाराव फैसा हाबनाय। बेबो सिबिआइ तदन्त जानांगौ। आरो नोंथाङा बे बोसोरसेसोआ एथ' दामि लजिङाव थानानै बिटिआरनि सीएम जाखांनायनि उनाव बिटिआरनि सीएमआ बेसेबां बेथन मोनो इएमसिएमफ्रा? दा एसे दामि क'क्राझार टाउनाव लजिंखौ बोरै सोलिदों नोंथाङा? आरो माखासे नोंथांनि थाफाग्रा आरिग्रा बेंग्राफोरनि जानाय लोंनाय, आरो बेनि उनाव नोंथाङा हा बायदों आरो चन्द्रपारायाव नोंथाङा महल बादि मोनसे न' लुदों। इसिबां राफिड डेभेलपमेन्ट, इसिबां गोख्रैयै डेभेलप जादों नोंनि रांखान्थिया। अब्ला नोंथांनावबोथ' बै समाव थाखा गैयामोन। मारै बे 7 कौटि थाखाया फैखो? आरो मारै नोंथाङा जोंगा मागा एथ'ग्राब टप रेंकनि लिभिं स्टाइलाव थाखो? बबे फैसाजों? नोंनावबोथ' सिबिआइ तदन्त जानांगौ। मानगोनां प्रमद बर' सार, नोंथांनावबो। आरो बेजों लोगोसे नोंथांनाव लिगेल एक्सनखौ रायजो राजाया लागोन। खारन नोंथाङा रोजा बर' फिसाफोरनि बा बिटिआर ओनसोलाव थानाय
रोजा रोजा इयुथ्सफोर हारसा बर' जिखुनु जनजातिनि सुबुंफोरनि भबिष्यतखौ लस खालामना होदों। खारन थांनाय समाव बिटिसिआव 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारनि सासन खुंनाय समाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रि सोनो हानाय क्षमता दंमोन। बे क्षमताखौ नोंथाङा खोमानानै लानानै बा मालायनो कौटि कौटि थाखानि फानहरनानै आसाम गभर्नमेन्टनो फानहरनानै नोंथाङा बिटिसिआव थानाय रोजा रोजा इयुथ्सफोरखौ लाइमोनफोरखौ लस खालामना होदों। बेनि लिगेल एक्सनखौ रायजो राजाया लागोन। आरो नोंथांनि दैदेननाय बड'लेण्ड आन्दलनाव नोंथांखौ फोथायनानै नोंथाङाथ' जाबायदि लेक्सार होयोमोन बड'लेण्ड आन्दलनाव नोंथांखौ फोथायनानै लोब लोब रायजो राजाफ्रा जानाय लोंनाय दोनथ'नानैबाबो माइरं गरसे हरदों, थै दान हरदों, फैसा एसेबाबो हरदों, ओंखारफादों रोजा रोजा बर' रायजो राजाफ्रा। नाथाय नोंथाङा मा खालामखो? बेखौ थाखानि लबाव गाव गादियाव जिरायनायनि लबाव बिटिआर लानानै फैबाय बड'लेण्डनि रायजो राजाफोरनि सिमांखौ नस्थ' खालामना होबाय। मा एथ'ग्राब रायजो राजाया खस्थ' खालामनानै सान्दुं अखा गावनि खुनुरुखुम सोलिनाय न'खर संसारनि एसे बाहागो फैसा एसे बाहागो माइरंखौ नोंनो बे बिटिआरनि थाखाय हरदोंमोन नामा रायजो राजाफ्रा? सान्दुं थिखा थिखि खस्थ' खालामनानै रेल लामा जिरायथेहैनाय, राजा लामा जिरायथेहैनाय, बबेबा मिटिंआव थांनाय, फुङाव सिखारनानै गोजान गोजानाव मिटिं जानायाव सुपारजों बासजों थांनाया नोंनि बिटिआरनि थाखाय थांदोंमोन नामा रायजो राजाफ्रा? बे थै दान हरनाया बिटिआरनि थाखाय हरदोंमोन नामा? नोंथाङाबोथ' रायजो राजाफोरनि थाखाय एसेग्राब फोथाय खेबस' खालामदों। अब्ला नोंथाङाबो इसोरजों साजा मोनसै नामा? अब्ला नोंथाङाबो जेनोब्ला इसोरजों एक्सन लाजानाय होननानै होनजागोन। सिदा खोथा। आरो रायजो राजाफ्राथ' बेखौ दासिमबो नोंनि थगायनायखौ रग' रग' नुगासिनो दं। आरो दिनैसिमबो बिटिआरखौ जाबाय दे बड'लेण्डखौथ' जों बावनो हाया, नों हाला गुबुन इयुन जोलैया बिनानै लायगोन। नाथाय नोंथाङा बे बिटिआरखौबो थलं थथं पावारखौ फानजोबनानै हा हु गासिखौबो राइट्सफोरखौ गासिखौबो बर' हारिनि जौगानायनि डेभेलपमेन्ट खामानिखौ गुबुननो हगारजोब्बाय। बेफोर बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा रायजो राजाफोर? बुंनो थाङोब्ला बुंजोबनांगौब्ला अडिटनि खेथ्रआव मोनसे गोसोखांदां, नोंथांमोनाथ' निटखौनोसो अडिटखौ होदों नङा होमबा? एथ' खस्थ' खालामनानै रायजो राजाफ्रा सोरजिनाय बिटिसिखौ गुबुननि निटखौनासो हिसाब लाफैबाय। बेबो मोनसे। दा खोथाया जाहैबाय मा बेबादि नङा प्रमद बर' सार, ओरैबा इसोरजों एक्सन लाजानाय एबा लिगेल एक्सन लाजानाय सिबिआइनि गथायनाय बेफोर नङा। लिडारा लिडार, जों इयुन जोलैनो लिडारखौ हाजार हक नांगौ, हाग्रामा महिलारि सारखौबो नांगौ, नोंथांखौबो नांगौ। गोरोन्थिखौ सिमान लानानै समाव सुद्रायलायनानै मोजाङै सोलिनो हानायानो जोंनि थाखाय जोबोद मोजां रायजो राजाफोरनि थाखाय। आरो जाय सासनाव थायो बिसोरो बांसिननिफ्राय बांसिन मावोब्ला मोजां जायो। हाग्रामा महिलारि सारा जा मावदों बिनि फाननैखौ नों मावदोलाय, इयुनाव सोरबा फैबा बिनि फानथाम बारा मावदोलाय, बेखौसो रायजो राजाफ्रा लुबैयो। सुबिदा होदो रायजो राजाफोरनो। दा बावहाय इसोरजों लाजानाय एक्सन, सिबिआइनो हरनाय, सोरखौबा जेलाव खाथायबाय थानाय, सोरबा जेननाय देरहानाय, इसोरजों एक्सन लाजानाय, खोथाया बिदि नङा। जेनखायो देरहाखायो। ना मा सानो रायजो राजाफोर? बयनावबो गोरोन्थिया थायो। बेफोरखौ सुद्रायलायनो हानांगौ। राजनितिकनि जसाव सोरखौबा जेलाव सोनाय, सोरखौबा फाथायहरनाय, जेलनि ओंखाम जाहोनाय बेबादि नङा। दा मा सानो रायजो राजाफोर? भिडिअ'आबो गोलाव जाबाय। भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।